Hello everyone, गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरनाय थाबाय and welcome back to my channel. तो लोगोफोर दिनै नायनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामदों नोंथांमोना गासिबो मोजां दं होनना। बेनिफ्राय लोगोफोर दायो जोङो थांगासिनो क'क्राझार टाउन। बेनिफ्राय जों सानबाय क'क्राझार टाउन थांनायनि सिगां दिप्लायाव हाबलांनो। बेनिफ्राय दिप्लायाव हाबलांनानै क'क्राझार डाइरेक्ट थांसिगोन आरो। बेबायदिनो लोगोफोर बे भिडिअआ एक्चुअलि जोङो थांनाय मार्चआव लानायमोन आरो। बेनिफ्राय आङो माखासे सान बे भिडिअखौ एडिटिं खालामनो रोङैनि जाहोनाव आं भिडिअखौ आपल'ड होनो हायाखैमोन। स' बेनि थाखायनो सरि। अब्लाबो सानबाय जे मेम'रि जागोन बा देनांफोर नायबायबायनो, बेनि थाखायनो आं एडिटिं खालामनानै आपल'ड होनाय जाबाय आरो। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थाबानो जाबाय। अब्ला आङो भिडिअखौ देरि खालामालासिनो बेखिनियावनो स्टार्ट खालामसै। अब्ला आंजों लोगोसे थौदो। स' लेट्स गो। जों दिप्लाय सफैलाबाय। फैयै दिप्लाय सफैबाय। दिप्लाया गैया। थाखोमानानै थाखोना माखो माथो थाखोमानानैबो थायो होनदों। जों दिप्लायाव बेरायफैबाय। दानोसै। हैया जरै गेलेनो नागिरदों नै जोंहा। सारा भिडिअ खेबगाना फट' खेबखानाय होनदों। माबाजोब नै खोस्लि खानाजोब मोननैबो। भिडिअ आयौ अखा हानानै मानसि गैया रावबो, एसे सानै साथामल' दङ। बेरायफैबाय जोङो दिप्लायाव। बेराय हेंगिं ब्रिजआ हनै गाखोनोसै दसे थानानै। एक्सुवेलि जों क'क्राझार टाउनावहाय मा होनो स्कुल उइकनि गिफ्ट बायदिसिना लायनो थांनो नागिरदोंमोन आरोना जोङो, प्राइज। ओमफ्राय दिप्लायावहाय हाबफैबाय, एसे बेरायनोसै, इन्जय लानोसै, ओमफ्राय थांसै क'क्राझार डाइरेक्ट। स' लोगोफोर नोंथांमोना जायफोर थांफेराखै नायदो दिप्लायनि माने भिउखौहाय। हेंगिं ब्रिज गाखोनोसै। फाइनालि लोगोफोर नै दा हेंगिं ब्रिजआव दङ आङो। एक्सुवेलि मा होनो ब्रिजआ डिसकालार जाजोब्बाय, कालार खारबाय आरो ना। नायदो भिउखौहाय, ओरैहाय दङ हाजो। दा सोमखोर बैसागु बोथोरलाना मा होनो बिलाइफ्रा गोदान खिलिथारदों। एकदमबारे फ्रेश नेचारेल। जेरैबो सोमखोर बिराद बरियालै।
खेब्बाय थाव आं भिडिअ'सो लालागासिनो हाजोआ ए र' माबा जोबाखै आङो जात मावबायलै फैद' सार लोगोफोर नोंथांमोनखौ आं आरो मोनसे खोथा बुंबावनि नोंथांमोना केमेरा नुनो हागौ जे बे हेंगिं ब्रिजखौहाय हेभि नाथाय आंनि नोजोरावहाय आङो जे बेखौहाय मोगथाङाव माने लाइफआव माने फेस टु फेस नुनाय हिसाबै एसे गिथावना जाबाय आरोना एसे रिस्कि स' नोंथांमोनाबो गावनि प्रटेक्टखौहाय नायनानै मोजां नायनानै थाबायनांगौ नायबाय जों थांसिगोन एबाराव एसे रिपेयारिं खालामनांसिगौ आंनि साननायाव बाय बाय दिब्लाय बेनोसै बाय बाय फट' थांफिनसै नै दा जों क'क्राझाराव रेडि आयौ क'क्राझार मोनफैबाय नै जों लोगोफोर क'क्राझार माने फाइनान्सियेल प्रब्लेम जाथारबाय बिसोरनो बे बर्ड जाखाबाय नालाय गासिबो स्कुलनिफ्राय सासे सात्रनाव एक्स' माबायो ओंखाम उखैबाय होननानै बुंनो ओंखाम जाहैसै नै जोंहा दैसुमाय हटेल आं दिनैसो फार्स्ट टाइम बेयाव ओंखाम जागोन ना औ ओंखाम जाग्राफ्रा लादो मा होनदों बियो जादो दे अनला स' लोगोफोर दायो नै जों ओंखामखौ जाखांबाय बेनिफ्राय ओंखाम जाखांनानै दसे रेस्ट लाबाय बेनिफ्राय जोङो जाखिनि नांगौ जोङो शपिं खालामसिगोन आरो अब्ला थौदो लोगोफोर शपिं खालामनोसै लोगोफोर जों बिशालाव दसे थाव एरि लांसै दा थांगोन औ थाब थाब लानानै नोंथ' किउट बुंबायना नाय हरैजों दङथ' नै ओरैहाय 119 दंखायो औ 11 ओरैहाय दां
गाननाय बायदि मोनदां माखौ आंनि ड्रेस गाननाय सि किउट ए दोनलाङो Dasar gurung. Rumal sedang. Rumal. Saya jenis tangan aku langsung jebak. Saya salang nanai terus saran tangsi. Sologofer नोंथांमोना दिनैनि आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो स' कमेन्ट खालामदो आरो आंनि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो आरो आंनि चेनेलाव दासिमबो गोदानबा साबस्क्राइब खालामदो स' टिल देन टेक केयार बाय बाय गाइस सी यू